आं बेखौ खोन्थालांनो सानदों दिनैनि बिना खाथायाव हौवाफ्रा नोंखौ खिया नों जुदि नोंनि फिसायखौ रायो ना नोमफानि मोनजायाखै होनगोन नंगौ नाङा सासे फिसा गोनां हिनजावा फिसायखौ रायोब्ला फिसायजों नांलायोब्ला डाइरेक्ट बे हौवाया होनगोन नोमफानि मोनजायाखै होनो ना होना होनो ओमफ्राय नों फिसायजोंबो बुलायनो हाया फिसायखौबो रायनो हाया फिसायखौ नों जेबो खालामनो हाया होमब्ला नों मा खालामगोन जै फिसाया खारबाय न'खरा दंसुआबाय फिसानि फोरोंनाय फिसानि जानाय लोंनाय नोंनि जानाय लोंनाय सब बन्द होमबा फिसायखौ न'खराव लाखिबाय थानो मा खालामगोन दाम हिनजाव गोन्दा नुयो नामा आंखौ आं लाबाय गनायबाय हौवाबा मोजां जागौमोन नामा आदा मानो होननानै बुङोबा गाव गावनि सिनायथिखौ लानानै फोरोंबा साबसिन जागौमोन जागोन आं गनायखाबायना आंखौ गाज्रि मोनग्रा मानसिबो थानो हागौ जेबो नङा नाथाय आंखौ बांसिन जै नों गुबुनजों गाज्रि मोनजाबाय नेवसिजाबाय मुगैजाबाय बखिजाबाय नों मानसि जाबाय नों मानसि people can do something different than others people जाय मानसिया मुगैजायो नेवसिजायो बखिजायो बेखौ इसोर भगबान अबंलावरिया बोर होयो बेवहाय जा हाबा जाबाय जाबाय अननानै बेवहाय मादै खारनो नांला मोनजाबाबो मोनजायाबाबो मानि मुनिजोंब्लाबो मैद्रुजोंबाबो आलुजोंबाबो थादे नंगौ नामा आरो जुदि नोंनि फिसाया सोरबा हिनजाव गदाय गोसथोदोंब्ला सोरबा हिनजावजों सिख्लाफोरजों लिंजा हौवाफ्रा बै ब्लेडखौल' गियो ब्लेड आंखौ जेबो मावनो थांनो नाङा गाज्रिबो मोननो नाङा